खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 जुन 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ, जेरावबो देरहासारगोन आरो जाफुंसारनो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो दिनै बांनो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोनगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गियाननिबो आंखाल जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। सोरबा लोमजानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो दिनै लोगो लेवा बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननानै गोसोआ दिनै उसुखुथु जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन आरो गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन पजिटिभ साननो रोंगोन गोख्रों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन सोरजोंबा थोजासे बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन नाथाय अब्लाबो उननि समाव मोजां जाफिननो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ
सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।